खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो मोन द' हारिनो एसटि खौ होमारसिगोन नामा? बे समाव सासे सुबुङा ससियेल मिडिया थामहिनबा फेसबुक पेजनि गेजेरजों मोन द' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय आसाम सोरखारनि दानानै होजानाय माखासे बिदिन्थिफोरखौ बिथाङा लिरदों। थारैनो बिथाङा ससियेल मिडियायाव लिरनाया सैथोमारना? नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो फोरमायनानै होनो सानदों। दा गिबियाव नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। बिथाङा लिरदों दि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै थांनाय 8 अक्ट'बर 2025 इं खालाराव तिनिसुकियायाव 1 लाखनिबो बांसिन टि ट्राइब्स एबा आदिबासि सुबुंफोरा गावसोरखौ एसटि खालामनांगौनि थाखाय धरना आरो रेलि खालामदोंमोन। बेयावनो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि गेजेरजों बै दाबिखौ थार दाबि होननानै गावसोरबो बै दाबियाव मदद दंफायो होननानै गावसोरनि बिजेपि मावथिफोराबो बे सोमावसारनायाव बाहागो लाफाबावगोन होननानै बुंबावो। दिनै मोन द' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय आसाम सोरखारनि दानानै होजानाय नायबिजिर कमिटियाबो बावैसो साननि गेजेरावनो गावसोरनि रिपर्टखौ आसाम सोरखारनो गथायसिगोन आरो बै रिपर्टखौ लानानैनो आसाम सोरखाराबो आसाम एसेम्ब्लिनि गेजेरजों मोन द' हारिखौ एसटि खालामनायनि थांखिखौ मिरु सोरखारनिसिम दैथायहरसिगोन। दिनैनि समाव टि ट्राइबखौ लाफानानै आहम, मरान, मटक, टाइ, कच राजबंशिफोरा एसटि जानांगौब्ला बर' आरो ट्राइबेलफोरनि थासारिया मा जागोन जों बेखौ बयबो मोजाङैनो मिथिखायोसै। गुबुन फारसे बिपिएफ हान्जायाबो बिटिएडि एबा बिटिसिआव सोरखार दाथारनांगौनि सार्तआव बिपिएफ हान्जानि बिसायख'थि इस्ताहारनि मोन 28 खोन्दोआव बिटिसिआव थानाय कच राजबंशी आरो आदिबासि हारिनो एसटि महरै सिनायथि होनायनि थाखाय बिटिसि खुंथाया एसेयावनो गनायथि होना मिरु सोरखारनिसिम दैथायहरनाय बिथांखिनि सायाव हान्जानि मददआ जेब्लायबो थाबाय थागोन होननानै रोखायै लिरनानै लाखादों आरो बिथांमोना थांनाय 2015 मायथाइयावबो बिटिसि सोरखारनि जानानै कच राजबंशी आरो आदिबासिफोरनो एसटि होनांगौनि थाखाय मिरु सोरखारनो थांखिखौ दैथायहरखांबावबाय। बेखायनो बर' हारिनि साफ्रोमबो मेलेमजिबि, मेगन गुनु आरो रायजो राजाफोरखौनो दिनै सांग्रां जाथारनो खावलायबाय आरो नोंथांमोनहानो दिनै बुंदो बबे बबे माहारियारि आफादफोरा हारिनि अलखद समाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो हारिखौ रैखाथि होबोखो आरो हारिनि थाखाय खामानि मावबोखो आरो दिनै हारिखौ सोर रैखाथि होगोन? नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। नैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। तामुलपुर जिल्लानि कालाकुसि तेतिलिगुरि गामिनि रमेश बर' आरो रुफाथि बर'नि नैथि फिसाज्ला बृन्दाबन बर'आ तेजपुराव भारत रौनिया 4 CSR रेजिमेन्टनि एनकेरेंआव साख्रि मावबाय थानाय समावनो हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जानानै थाङो। बिथांनि हरखाबै अबथिरा रुंसारि जानानै थांनाया गासै नखरजों लोगोसे ओनसोलाव दुखुनि थासारि लाबोदों। थामथि खौराङाव दङ बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि दीपिका पादुकणखौ गिबि खेबनि थाखाय मेन्टेल हेल्थ आम्बासादर महरै सायख'बाय। थांनाय 10 अक्ट'बर खालि मिरु सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना गिबि खेबनि थाखाय फावखुंग्रि दीपिका पादुकणखौ गिबि खेबनि थाखाय मेन्टेल हेल्थ आम्बासादर महरै सायख'बाय होननानै फोसावदों। जुबिन गार्ग गोमानायनि दुखुआव आरो गुबुन फारसेथिं फिसायनि थाखाय न्यायनि थाखाय जुजिगासिनो दं जुबिन गार्गनि बिसि गरिमाया माब्लाबा माब्लाबा गोसोआरि खौरांफोर पस्ट खालामदों आरो माब्लाबा मोदै लानानै गावनि फिसायखौ न्याय होनो खावलायनायखौ नुनो मोनबोदों। शुक्रबारनि मोनायाव गरिमा गार्गआ सनापुरनि जुबिन गार्गनि गोथै सावनाय न'आव दंमोन। गोसोखां खाम्फायाव सोरां फोजोंनानै गरिमाया गावनि फिसायखौ गोसोखांदोंमोन। गरिमानि बिखा सोमावग्लुंनाय खावलायनायखौ फिननाय होनानै रायजो राजाफोरा गोबारै जय जबिन्दा होख्रावनानै सनापुरनि बाराव बुंफबहोदोंमोन। मददगिरिफ्रा जुबिनखौ सासे महरैल' गनायनानै लायाखैमोन। आसामनि गोसोआरि महरै फोरमायदोंमोन दि आरो बुंदोंमोन दि बिथाङा अरायबो जोंनि बिखायाव थागोन। बे समाव गरिमानि बिखा सोमावग्लुंनाय नुथाया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों जेराव बिथाङा मोदै लानानै गोबां न्याय मोननांगौनि थाखाय होस्रिखावदों जायनि जाहोनाव फावखुंग्रि जतिन बरायाबो मोनसे इमोशनेल मेसेज पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय राङापानि अदेबानि 127 नं राजा लामायाव मोनानि 8:30 रिंगासो समाव हरखाब जाब्रबथायजों बिरफुं ब्रह्म मुंनि सासे लाइमोननि जिउ खहा जायो आरो सासे लाइमोननि गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिसोर सानैबो फुजा नायनो थाखाय न'निफ्राय ओंखारबोदोंमोन।
मिथिनो मोनबावनाय जादोंदि जिउ गोमाजानाय लाइमोना कामार दैसा गामिनि गान्दिया एबा खान्थाल ब्रह्मनि फिसाज्ला बिरफुं ब्रह्म आरो जोखोम जानाय लाइमोना राङापानि गामिनि निराज बसुमतारी होनना सिनायथि मोननाय जादों। सिद्धार्थ शर्माया जुबिन गार्गजों नांज्लायनायखौ सिमान लादों। जुबिन गार्गआ गोसो गैयाब्लाबो सिद्धार्थआ सानसेयावनो मोननै हाबाफारि खुंबोदोंमोन। थांनाय बोसोरनैयाव जुबिन आरो सिद्धार्थनि गेजेराव नांज्लायनाया लासै लासै बांबोगासिनो दंमोन होनना मिथिनो मोन्दों। SITनि सोंनाय फिननायनि उनाव सिद्धार्थ शर्मा बिथाङा बे बाथ्राफोरखौ सिमान लादों। कारगुलिनि न' लुनाय समावबो सिद्धार्थआ गोबां जाब्रबथाय खालामदोंमोन। गरिमाया सयखिया गार्गखौ मिथिस्लाबैयावनो सिद्धार्थआ जुबिन गार्गजों गोबां बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। सिद्धार्थआ जुबिनखौ रां मोननो थाखाय मोनसे राहा महरै बाहायदोंमोन। बेराफारसेथिं शेखर ज्योति ग'स्वामीआ मोनफ्रोमबो बिथिङावनो सिद्धार्थ शर्माखौ आबुङै हेफाजाब होबोदोंमोन। शेखर ज्योति आरो सिद्धार्थआ गासैबो साननानै लादोंमोन दि जेब्लानो गुबुन सुबुंफ्रा जुबिन गार्गनि खाथियाव थांनो नाजायो अब्ला सानैबो बिसोरखौ गोजानाव नारख्लायनो नाजायो। सानै दायनिगिरिजों मोगा-मोगि सोंनाय फिननायाव सिद्धार्थ आरो शेखरआ गावसोरनि गनायथिखौ गनायनानै लादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।